सिक्स सिडुलनि मोनथाय ट्राइबेल बेल्ट्स एंड ब्लक्सनि हाखौ बेफोरबायदि दांनो हानायनि रावहाबो खेमता गैया मानि मा दालालि खालामनो थांदों बेवहाय हा मानि मा दालालि खालामनो थांदों जोंनि भारत हादराव जायफोर स्टेटआव बे आदानि कम्पानीनि पावार प्रोजेक्टखौ गायसननाय जादों बै गायसनजानाय जायगानि साखाथियाव थानाय माखासे सुबुंफोरा बे आदानि कम्पानीनि पावार प्रोजेक्टनिफ्राय ओंखारनाय जा गाज्रि बारहावा बे गाज्रि बारहावाजों थानो हायैनि थाखाय दिनैसिमबो प्रटेस्ट खालामगासिनो दङ नुगोना नुवाखै दिनै माबा मोनसे फालांगि मावदों प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे डार्टी माइंडेड पलिटिकल लिडारफ्रा जायनि थाखाय दिनै एसेबां इनाय अनागारि अत्याचार थार्ड क्लास लेभेलनि एन्टी बड' एन्टी ट्राइबेल हारिनि लिडारफोरजों लोगो जानानै दिनै बिसोर बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दङ जोंखौ मैया पुलिसफ्रा आखाय होदों बुदोंबो गिलुबाल' लावथिजों नाख्लायदोंबो ओंखायनो जों दिनै हासिब सुवा लानानै ओंखारदों बिसोरो जोंखौ अत्याचार खालामोबा जोंबो खालामगोन बिसोरखौ जोंनि न'नि मानसिखौ जोंनि गामिनि दरसेनि मानसिखौ गासिखौबो बुथारजोबथों बुथारनानै सिलिंखार बानायजोबनानै बे कम्पानियाव बे वालाव जोंनि मुंख्लं खाम्फाफोरखौ वालाव अल बाउन्डारि खालामनानै जों बे कम्पानिखौ बानायथों दिनै पुलिस सिआरपिजों जोंनि बर' बिमा माहारिफ्रा बुग्लिजाबाय बर' हिनजाव माहारिफ्रा बुग्लिजाबाय बर' फिसाफ्रा दिनै बुग्लिजाबाय जोंनि बर' फिसाया गावनि देहा सोलेराव पेट्रल लुनानै बे हाखौ रैखा खालामनांगौनि थाखाय धरना होनो गोनां आन्दोलन खालामनो गोनां बेसेबां मोनसे दुखुनि बे नुथाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन थारैनो जुदि बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनि हाखौ बै बर' फिसाफोरखौ नारा नाथार खालामनानै जुदि लामारनाय जायोब्ला मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जोंनि बर' हारिनि बै माखासे साब्रै साबासो लिडारखौ होसोनाय जागोन सिदा बाथ्राखा होसोनाय जागोन दिनै प्रमद बर' बिथाङा जों बर' हारिनि सासे मोजां दैदेनगिरि महरै साक्सेसफुल जानो हाखोना सासे मोजां पलिटिशियान महरै साक्सेसफुल जानो हाखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' नोंथांनि मेन रला मा दा समाव नोंथांनि मेन रला मा जेराव दिनै जोंनि बर' फिसाफ्रा एसेबां अलखदाव गोग्लैनानै दङ बेनि सायावबो नोंथांमोना दिनै माहारियारि आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिबानगिरि जानानै दिनै मानो बाथ्रा बुंहैनो हायाखै जाहोना मा दिनै जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौबो गुबुन हारिनि आसामिस कमिउनिटिनि आसामिस सुबुङा दिनै रायो दिनै जोंनि बड'फानि मुं लानानै दिनै गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफ्रा पलिटिक्सनि बाथ्रा बुङो हा दिनै नोंसोरो बिनि सायाव दिनै बाथ्रा बुंनो हाला दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय जों बर' हारिनि बिखायाव गुबुंले बारहावा बार होलांनो सिमां सुजुदोंब्ला बेखौ मालाबाबो साक्सेसफुल जानो होनाय नङा गोसोआव लाखि बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनिफ्रायनो जों बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ
डिवाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ होजेनदोंमोन। वी वान्ट जास्टिस बेफोरबायदि स्ल'गानखौ बे बासबारि ओनसोलनिफ्रायनो होजेनदोंमोन। गोसोआव दंना गैया? दिनै बेफोरबायदि जागायजेननाय जों बर' हारिनि जारिमिननि जायगाफोरखौ एन्टि ट्राइबेल एन्टि बड' कमिउनिटिनि मास्टार माइन्डेड लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनैयो डिस्ट्रय खालामनो नाजागासिनो दङ। आरो दिनैयो प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे डार्टि माइन्डेड पलिटिकेल लिडारफ्रा बैसोरनि गुबुन हारिनि सिमांखौ जाफुंहोनायाव दिनैयो नांथाब नाजा सिंजों दिनैयो हेफाजाब होगासिनो दङ। मा बेनिफिट्स दङ? मा खालामलांनो सानदों? दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनाय लोगो लोगोनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड गाज्रि गोसोनि सुबुंफोरा जों बर' फिसाफोरखौ फेसा मेगनजों दिनै नायफिननो हमदों। दिनैयो जों बर' फिसाफोरखौ खना खनला जुदि सुजुग आरो सुबिदा मोनोब्ला बिसोरो जोंखौ देथारनाबो दोनगोन। प्रमद बर' नोंथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' नोंथां, लोगोसे मानगोनां रनजित बसुमतारी नोंथां, आरोबाव लोगोसे मानगोनां इउजि ब्रह्म नोंथांमोननिसिम मोनसे मेसेज। नोंथांमोना बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनि हाखौ आदानि कम्पानिनो पावार प्रजेक्ट गायसन होनो थाखाय दिनैयो बै ओनसोलनि बर' फिसाफोरखौनो डार्टि पलिटिकेल रुलिं खालामनानै अत्याचार खालामहोगासिनो दङ। दिनै नोंथांमोना आदानि कम्पानिनो पावार प्रजेक्ट गायसन होनो थाखाय थारैनो जुदि एसेबां सिरियास लामारदोंब्ला बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बेसेबांबा गोलाव समनिफ्राय दखल खालामनानै लाबोदों, बै ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव बे आदानि कम्पानिनि पावार प्रजेक्टखौ नोंसोरो दम दंबा लाबोनानै गायसन होफै। दम दंबा जेराव 1947 मायथाइयावनो आसाम स्टेटनि गिबिसिन चिफ मिनिस्टार मानगोनां गपिनाथ बरदलैनि समावनो बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि इस्युआ इमप्लिमेन्टेसन खालामजाखानाय। मिथिबाय? दरजाया गेवखानाय। मिथिबाय? थां आरो दिनै अर्डारखौ लाना फै। बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनै जोंनि हाखौ दखल खालामना लादों, बे हायाव आदानि कम्पानिनि पावार प्रजेक्टखौ गायसन फै माबार इमिडियेटलि नोंसोरनि पावारखौ बाहाय एबार। दिनै प्रमद बर' बिथांमोना, दिनै मानगोनां रनजित बसुमतारी बिथां आरो मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोना जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि जेरैबायदि डायलग मारिनानै जेरैबायदि बाथ्रा बुंनानै पलिटिकेलखौ बिसोरो मेनटेन खालामनो रोङाखै। जेराव दिनैयो माखासे पलिटिकेल लिडारफोरनि प्रपार्टिखौ लानानै बेंक बेलेन्सखौ लानानै दिनै बहा सम्पति आरजिदों, बहा मा बायदों बेखौ लानानैसो दिनैयो पलिटिकेलि माने डायलग मारिनाय, पलिटिकेलि माने मेसेज होबाय थानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दा बिसोरनि बेफोरबायदि डार्टि लेभेलनि पलिटिकेल डायलगफोरा एक्सुवेलि थारैनो जों बर' फिसाफोरनि गेजेराव गावस्रा होनायनि मोनसे प्लेन पलिसि बायदिखौसो आं नुहुरगासिनो दङ। दिनैयो सासे मोजां पलिटिशियाना मालाबाबो सोरनिबा सरकार सालायनायनि समाव बेसेबां धोन आरजिदों, बेसेबां सम्पति आरजिदों, बेसेबां प्रपार्टि दं बेफोरखौ लानानै पार्सनेलि पलिटिकेलि एटाक खालाम जों रायजो राजाफोरनि सिगाङाव मालाबाबो मेसेज होबाय थाया। नाथाय सासे गाज्रि पलिटिशियाना जेब्लाबो सोरनिबा पार्सनेल मेटारखौ पलिटिकेल इस्यु खालामनानै पलिटिकेलि डायलग मारिबाय थानानै फोस्रावबाय थानायखौ जों नुनो मोनो। बे भिडिअनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय मोननिसिम मोनसे मेसेज। दा समाव जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सानैसो गोख्रों बिबानगिरिफोरखौ जोङो दिनैयो नायनांगौ जानानै फैदों। खारन दिनै जों बर' हारिनि बिखायाव सोमजिनाय माखासे गुबुंले बारहावाफोरनि सायाव बिसोरो दिनैयो बाथ्रा बुंनो, प्रटेस्ट खालामनो बिसोर सम गैला। दिनै जोंनि बर' फिसाफ्रा अलखदाव गोग्लैबाबो बिसोरो दिनै गसंथानानै हेफाजाब होफैनो थाखाय दिनै गोहो गैला आरो सम गैला। एसे साननो गोनां जादोंना जायाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? बेखायनो फैबाय थानाय समाव एसे नोजोर लाखिदो। बेखिनि बाथ्राखौ आं बे भिडिअनि गेजेरजों गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।